ओमफ्राय जोङो नै बेलासि सम दा ओंखारदों सासे उन्दै गथ'सा रायनो न' खाथियावनो सासे आब'नि आरोना उन्दै गोरलै मोननाय माने आङो बेयाव थाबानो बे थांगोन बाबा लामा क'क्राझाराव थांनायनि सिगांनो जाखादोंमोन ओमफ्रायहाय उन्दैया फैखादोंमोन आरोना ओमफ्राय माने नायनो मोनाखै हस्पिटालावसो दंमोन नालाय हस्पिटालाव एसे गोबाव थानांगौ जाबाय बेनिखायनो आंथ' नुवासै नालाय दासो आं थांनो ओंखारबाय आरो उन्दैनो गस्ला फिसा लाबाय ओरैनो आखाइ खालि बोरै थांनो बेखायनो थ' जोङो थांनोसै देखायगोन आं नोंथांमोननिसिमबो उन्दैया बिराद किउटखा ओमफ्राय फट'आव नुदों आरो आङो ओमफ्राय मानो होनबा न' खाथियावनोखा नालाय दानो सहैगोन बेखायनो थांग्रोसै आरो सासे लोगोखौ लिंहरबावदों आङो लोगो मानि बिब' जायो गामिनिनो गासिबो बेखायनो आयानबो थांगोन आयानि बिबैबो थांगोन आंबो थांनोसै आरो दा ओंखारबानो थांबाय थाबानो जाबाय दा बिबैखौ नेदों बिबैया दाबो जाया ना आयाना नै ओमफ्राय आयाना थागोना थायाथाय बिसिनाव थांनोनो नागिरा बियो नायनोसै बिबैया थायाबा ओरै बेरायनानै लाबथिंबाय था बेखौ था नों नाङानो नानासो आबैया लादों हनै ada होनदों आयाना ada नाना सोना आइदै आंखौसो नोंनिसो बाबा नोंनिसो औ आइदै नोंनिसो जि किउटखा उन्दैया कुसामान लेके आया मैं इसोर गाबनाया नायफै मा सामान लाबोदों नाय ना बाबा ना सामान नाङा माबादों खानादोंमोन सिरियोना बेखायनो हरदो जायाबा ओमफ्राय हरबाय थफ्लाखौनो हरबाय आं होनदों बिदों ए मा बबो जानो थ' बिसिनाथ' जा नानाखौ नायना फैखांबाय ओमफ्राय आङो न'आवहाय फैफिनबाय आरो ओइ बेखौ मा बिबार होनोमोनलाय माया बर'नि बेखौ मा बिबार होनो नोंथांमोना कमेन्ट खालामहरलाय आंथ' मिथिखाया ओंख्रि अनला जानो बिराद गोथावनो बियो ओमफ्रायहाय बै सासे आन्टिनावबो थांदोंमोन ना बे लोगोखौ दोनलांनो सानैसो लोगो फैबावदोंमोन बा देखायनाय जायासै आङो ओमफ्राय बेखौ दोनलांनायावहाय बिसिनाव बिफां दङ दा बेखौनो लाबोबाय आं बिदानो लाबोदों आरो फिसा जाबाय थानाय जायो नालाय ओमफ्राय बेखौ आंथ' मिथिया मा बुङो ओमफ्राय हारसानि मा होनो हा बरकलि बिबारनो ओमफ्राय नोंथांमोना मा बुङो खिन्थाहर कमेन्टआवहाय नै एम्फौआ प्लास्टिकसो लाबोदों आङो गाबोन सायगोन दे गाबोन सायगोन होनदां हेबिट'सो गिलिरथ' हरजोबदों जाबाय थायो होननानै गावस्रा दङ ना औ ना मोनब्रै मोनबा फाननाय नुयो आं माथो मा ए दै मा द' बेलाय दुस्थ' ना नोङो गाइखेर लोंनांगौ ओंखायनो खुसेंग्रा लुदों आयानजों आयान आबौजों मोनबाय अबे ए मासे मोनबाय माथो खुसेंग्राया मासे मोनबाय आयान बबेखौ नों जाना जाया जायोना जाया जायो वाय जायो दा मिथिखाबाबो जायो जालायबावो आयानो होआलै दे होयो खुसेंग्राया नै न'आवनो न'नि बारियावनो बेयाव फैगोनदां बेयावनो खना बिराद गाबो नालाय बेखौनो हायदे हेलो बुरु उन्दैया बाव गेलेबाय था नोङो आं नै माबायदि देलायनानै दङ दिनै आं प्रग्रामाव थांनो नागिरदों आंखौ इनभाइट खालामहरदों मोनसे प्रग्रामाव बेखायनो रेडि जानानै थाबाय आङो थांनो ओंखारलांसै आरो नङा ओरैनोसो होनदों आङो एक्सुवेलि आङो रिल्स बानायनो देलायदों बेखायनो दा रिल्स खालामदों आं दासो मोनसे खालामखांबाय ट्राइ खालामदों आरो ना एसे टाइम मोननायावनो दा खालामनानै लाबावनोसै नायनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि रिल्सखौ नायनो हागोन इन्स्टायावबो होगोन आं इउटुबावबो होगोन आरो फेसबुक पेजावबो फेसबुकावबो होगोन आं गासिबावबो होजोबगोन आं एखेबाबो आरो ना स' नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आं शेयार खालामगोन ओमफ्राय माबायदि जादों जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो हरबानो जाबाय आरो लोगोसे
लाइक हरथार दे लाइक आरो कमेन्टखौ हर बिराद मोजां मोनो आं कमेन्ट फरायनो रिप्लाइ खालामनो आरोना बेखायनो नोंथांमोननिसिम कमेन्ट बिबाय थायो आङो ओमफ्राय आं माखासे खालामलांबावसै आंनि ड्रेसआनो बेनो आरो जाथ'वाखै दाबो फाइनाल आङो बावदों भिडिअ लानायखौ खेबनो आरोना जों माबायदि रिल्स बानायो ओमफ्राय नैबे सेकेन्ड लुक बेनोसै आरो दसे उनाव लोगो मोनफिनसिगोन मानो होनबा आयना उन्दुनो ओंखारबाय दा आयनखौ फुथुनानै लाग्रोसै आंबो दा फ्रेस जाग्रोसै आरो दुगैखांखाबायमोन आङो ओरैबायदि गोलोमफिनजोब्बाय दा